Ini bisa eसे राननो नांबावगौ ओमफ्राय नैबेबो एसे राननो नांबावगौ खुसेर बिदै लोंनो फैदों नै जोंहा थाव सोना लादोंमोन बाइकआवहाय थाव गैलामोन नालाय थाखायनो ओमफ्राय ओरैहाय थावा गासैखौबो आंनि गोसो गोरबोनिफ्राय खुलुमनायखौ जासिहरबाय लोगोफोर दायो स्कुलाव थांनो रेडि जादों आरोना दिनै एसे लेट जाबावबायसो सिफोरखौ लामस्रांलांजोब्बाय आं मैयानिया रानाखै बेसेबांबा बुरजा ओरैजायबो आरोना रानथोंसै थाथोंसै दायो स्कुल थांग्रोसै लोगोफोर सान्दुंआनो गैया नै दिनै दोमैलुलुथार माबा गेसाव नांदों ना रानो खानाया नै एबारसो गुसुं जाबाय आराम जाबाय हास'ना होगारबायहां ससे गाज्रि नुबाय थानाय होगोन जाबाय दे ओरै खिबुसिन देखायब्रा आं नायनि नों मोजां नुबायना दासो गुसु खालामना होबाय आं माथो बेलाय गोलावनो गाज्रि नुबाय थायो गरमाव जाबाय आराम नुबाय बेलासियाव थुखैबा जि सुनायावहाय खिदोंमोन बेयाव खेबसेनो थुखैना होबाय आङो ओमफ्राय बेयावनो खानायखौबो हास'नानै होबाय आरोना नों खिदोंमोन ना दालाय खिनानै खिबु सुनानै दालाय दुगैयाखै खाना हानानै बावबाय गरम नालाय गाज्रि नुबाय थाबाय आरोना बोरैबा खिबुनिया सिंसाबसाबनो खाजलजों खहे जाबाय थादोंमोन बेखायनो आङो हास'नानै होगारबाय आयौ बोरैबा दख'नाखौ दिनै नांथाजोबनाय मोनथारदों आङो मोजां मोनाखै गाननो मोजां नुदों आंखौ आयौ सुनानै आंखौ मोजां नुथारदों दख'ना गाननायखौ स' दायो थांगोननोसै आरोना लोगोफोरनि बासो मोनफैबायानो जों टट' लानोसै थांसै टट' लाना फैबाय नै जोङो प्लेन लामायावबो बबेबा टट'आनो जि मावो आखाइफ्रा बिदियाव मावा जायोलै थांगासिनो जोङो दायो स्कुलाव आरोना दिनै बोथोरा बोरैबा अखा हां हां जादों दोमैलुलुनो सान्दुं गैया ओमफ्राय दोहो दोहो बिराद गरम नायनोसै दा सान्दुं दुङोना दुङा दुंनोबो हानाय गेरेन्टि होनो हाया बिएड कलेज मोनफैलायबाय जों दिनै गेटआ दाबो अपेन जाया बन्द'सो स्कुल मोनफैबाय नै जोंहा टाइमाबो थाब जालाय मालाबा 7:30 बारबाय दिनै लेट जाबाय ओंखारफैनायासो जेबो नङा होमबा ना सारदों नुवाखै ना हमदों बैयाव जेबो लिराखै फैयाखैलै आंलाय माला हटेलाव ओंखाम जानो फैयाखै ओइयासो फैदों सस्थियावसो बे सस्थि दाबायावहाय बेयाव बेयावसो फैखांबाय आंनि बार्थडे खालामनो सिगां जों गोबाव जाबाय बार्थडे खालामनो नैबे सस्थि दाबायाव स्कुल गबाय दायो नै मोनफैबाय जोङो बाजोबबोबाय उन्दुनोसो ओंखारबोजोबबाय ओरैनो जिरायहैबाय थानो बायो बिरादनो थांगोरनोसै लोगोफोर संहैनोसै मा सङो जेबो गैया दालि ना बाथोनसो देहैलाबायनांसिगोन स'दि खुरजोबखो मानो बिदि खुरजोबखो नोङो हाखौ हा नालाय मा फाव जादों बे रिक्स नोंना हा मा आखल बियो गिनानै नुवाखै हासुगुजोब्बाय लौथियालाय था सनानै लायथा होनांगौ एसे फंनैसो मा जाथारदों बियो लौथियाब्रो सोर खुन्थोना बेखौ बिदि हा सोर खुन्थोनाय नालाय मा आखल बे मायो मा आखल बियो हा मायो मा आखल बियो केसरामि जादों बियो साला बारानिफ्राय बारा जाथारदों ना नोङो हा बांद्राय खेला बांद्राय जाथारदों बियो गाज्रि जाथारदों केसरामिया हगारनाङा बेखौ बिदिनो थादों बियो गावखौ हगारैनो दाय जाबाय बियो साला हगारा दिनै सानसे खाना दोनगोन नोंखौ बिदिनो था नोङो केसरामि हाखौनो खुरना दोनजोब्बाय फागला बोरायाबो न'आव गैया थालामानानो अबाव थांखो हगारना दोनासैना रागा जोंबाय बियो आं आरो माने
भारा थायोना जोंनाव भाराथि दंना ओमफ्राय जेनेबा गेटफोरा खुला थाबा बायहेरायाव थांजानो गिनानै आङो खानानै गालाङो आरोना मानसि गैयाबा मर्निंबा आं खानानैसो गालांखादों दहायबा सासे हगारखोना हगारदा सोर मिथियो ओमफ्राय दायो हाखौ खुरना दोनजोब्बाय रागानो ओरैनो गरमाव मा मोनखायो मानसिया दादाया हगाराबा बुनांगौसो बेखौ बाबा माथो ओमफ्राय जेबो मैगं लाबोआसै आङो फैसाबो आंहा गैया दिनै ओरैनो फुंनिसिम दालि भारा नानिनो खाजि जानो आन्थाल' नै दालिखौबो बाखिसो लाना फैदों आं दालि सेरसे ब्रेडखौ फैसा होना लाबोबाय आरोना 15 थाखानि फैसा गैखाया ओमफ्राय नै दालिखौ बाखि लाना फैबाय आङो सेरसे लाबोखाबाय आं बेयाव बायबा माने गैला बेखौनो लाबाय आं फैसा गैया आंनाव सेरसे लानानै फैबाय आं बेखौनो दालि ना बाथोन देना होनोसै अमा मोनबाय थानो ना फैसा थाखाया थाबाय थाया फैसा गैया जाथारदों 100 थाखाल'खामोन थथ'फादायानो 40 थाखाखा आरो उन्दैनो केक बायनानै हरबाय मोनसे आरो ब्रेड लाबोबाय आरो फैनायाव जाबोनो लुबैबावो मैयाबो आइसक्रिमबो खाजाबो मा होनबावनो मानसिफोर गोनाङाव बिबा लाजियो आङो ना खालामनो बोरैबा मोनो मानसिफोर गैयाबानो देन दाजासै होननानै थानो हायो उन्दैफोरखौ आरो बोरैबा मोनोना ओरैबायदि गरम ड्रेस गाननानै लानोसै दालि जानोसै ना बाथोन देदलाबायनानै होनोसै अबावलाय सामफ्रामबो मा मोनबाय थानो दे फै जुथाखौ खुना होनोसै आङो गानस्रानानै लागोन लोगोफोर गरमानो थानो हाला दायो लोगोफोर एकदम हाखु दाखु ओरैबायदि सान्दुं गोसाना बोरायनिसो आंनि नङा आरो नोङो जोबोद आंनिसो माने मोनसे जिनिस नागिरनो नागिरदों आरोना इमारजेन्सि थ' नायलांबाय थादो लोगोफोर ओरैबायदि सान्दुं गोसा दोहो दोहोनो माने सान्दुङानो बांद्राय गैया ओमफ्राय ओरैबायदि दोहो दोहो ना बुंनांला नै याव श'रुम गोदान खुलिदों मारुति सुजुकिनि बेयाव मेन ट्राफिकनो दिनै हाइरडआव बिसोर लामाखौ बानायदों बेखायनोथ' ओरैजाय लामा बानायदों नै लोगोफोर बेखायनोथ' ओरैजाय ट्राफिक बे दालांखौ बानायदोंना ब्रिजखौहाय नै बानायदों ओंखायनो बे ससेयाव ट्राफिक जायो बाइकखौ एसे ओंखाम जाहोना लानि ओंखाम उखैदोंनो बाइकआनो ओरैबायदि सान्दुं दुंफैबाय नै बाव फैनानै गारि गिदिर थाव सोजोबदों बैलाय बेसेबां जाहाब जागोन बैलाय हनै लेंहरदोंथ' बिसिनि लेंहरदोंमोन ओइथिं सोजोबसै बेयावनो लेंहरदोंमोन लेंहरनायालाय नोङो सोजोबनानै सोजोबदे थाव सोना लादोंमोन बाइकआवहाय थाव गैलामोन नालाय बेनि थाखायनो ओमफ्राय ओरैजाय थावा मोजांसिन जायोना बेखायनो सोफैबाय आरोना बेखौ सोआसै थांबाय थानि गारिया ओमफ्राय नै सिखाय हमनाया सिन जाबोलायबाय मोखांफ्रानो दादुरि बोरैबा नुजोब्बाय नै नै नाया नैबिसो एसे राननो नांबावगौ ओमफ्राय नैबेबो एसे राननो नांबावगौ मैया सायनाय बे मोनायावसो सायनानै अराव फोराननानै सान्दुं होबाय दा एसे ओमफ्राय माखासे बयामाव सोबाय आं र' नै सेन्देलखौ सुनानै रानजोब्बाय बेयावनो दोनबाय ओमफ्राय नैबे बयाम मोननै सोबाय आङो नाफाम बानायनांगौ लोगोफोर ओमफ्राय बयाम गैला मोनसे दं सुनांगौसो लेथ्रासो ओमफ्राय नैबे जगाया गावबाय दै लोंजाला बेखायनो ना गोरान सोनानै दोनबाय आं नै इसिनिल' जादों ओमफ्राय एसे सायनो दंबावोसो आरो फ्रिजआव दंथारबावो आरोना लोगोफोर एसे दंथारबावो आरोना फ्रिजआवहाय सायनो बाखि ओमफ्राय सायथ'ला दायो सोलाबथ'लाना लोगोफोर बिराद गरम ओमफ्रायो दहायजाय ओंखाम जायालासेसो थांदोंमोन दायो ओंखाम जाखांनानै थोरसि लथा सुखांनानै ना गोरानफोरखौ आरामसे दोनबाय ओमफ्राय आङो थारमाने मोनसे जिनिस नागिरनो थांदोंमोन आरो मोनिखाय आङो देखायथ'वासै माने खोन्थाथ'वासै आङो ओमफ्राय जखन मोनगोन बे समाव खोन्थागोन आरो आं नैबे जिनिसखौ नागिरनो थांदोंमोन होननानै देखायगोन आरोना लोगोफोर
स' ओमफ्राय आङो ब्लगखौ एफा गोलाव खालामला बिराद गरम बिराद मेंबायबो ओमफ्राय बे ब्लगखौ आं बेयावनो फोजोबसै थाबैनो नेक्स्ट ब्लगाव लोगो मोनगोन आरोना स' बाय बाय एन्ड लाभ इउ टेक केयार